आइ दालिम मा न'आव फैला नामा थांगोन र' आयै र' साननै थाथांसै आइयानो थांनोनो होआ माथो आं थांनो नागिरदोंमोन लाखिबा बिदिनो थाबाय थानोसै आरो आइ फैदो गोबावथार जाबाय माथो बा दुर्गा फुजायावनो थांनायमोन जागोन दे थांगोन र' ओमफ्राय जावायसा राहुलालाय दिनै थांगोन होननाया थांबाय नामा ओहो थांथ'वाखै र' आयै थांगोनसो होनना बुंदों र' फैदो आइ नोंबो फैदो एसेबां दिन थाबाय आरो फैदो थांगोन र' आयै साननैखौ थाथांसै नङाबा आइया गाज्रि मोनगोन ना दे साननैखौ थाथारदो साननैनि उनाव फैदो आइ आरो मानसिफोराबो नागिरबाय थायोना आंथ' सोरखौबा बिमादै लानायावसो थांनो होनना थगायदों जागोन दे थांगोन राहुल बिमायानो थांनो होआबा एकदम ब्रा ब्रा लाखिथारो आयै मिथिगौ मिथिनायालाय थेवबाबो फैदो आरो दे माथो खालामदों दालाय आङो ओंखाम ओंख्रि संनोसै र' आयै माबा आलुजों ना संनांगौनो ओमफ्राय आं दा आलु हानो फैदों र' दे होमबालाय बियानालाय माथो खालामदों दङ बियो ओरैनो जिरायना दंथ'योमोन दे अब्लालाय दोनथ' दे दोन थांगोन दे साननै थाथानोसै दे बिहामजो आयै मा माबा नोङो आलु हानो नागिरदोंबा आयै माबा नाखौबोथ' सायाखै माथो नङाबा आंनो सायनोसै दे नांलाया दे आयै आंनो सायगोन आलु हानाया दसेनो जागोन र' आलुखौ हाग्रोना लानि आङो दे नों आलुखौ हादो दे आङो नाखौ सायनोसै दे होमबालाय जागोन दे आयै ओमफ्राय राहुला दिनै थांमारगोन नामा गुवाहाटियाव आं सोंनायावथ' थांगोन होननानै बुंदों औहाय थांनोनो होआखै आङो ओमफ्राय बिहामजो नोङो बे साननैखौ थाथारदो राहुल होननानै बुंनो हाया थागोन खोना नों बुंबाथाय बेसेबा बुंखाबाय आं आयै नाथाय थाया माथो आंबो साननैनि उनाव थांनोनो सानखादों बेबो साननैनि उनाव थांबाबो जायो नङा होनबा आयै नंगौथ' आरो बिहामजो बा नों था होनबाबो बियो थानो नागिराखै औलै आयै थाबानोथ' जायो न' बे साननैल'खौनो थानो हाला आरो एसेबां दिन थाबायानो नंगौथ' आरो बिहामजो आयै नङाबा नोङो थानो होआखै मानो बे साननैखौ थानो होथारदो दाखालि बुंदोंमोनहाय आङो साननैसो थाबाव होननानै थाया बुंबाय थानायखाय आंबो आरो बुंदिया था होननानै दिनै बुंनाय नायनाय आयै थागोन खोना नों बुंबाथाय जागोन दे बिहामजो बुंगोन दे साननैल'सो न' बिहामजो नोंबो साननैखौ थाथारदो सानैबो ज'नो थांदो आयै आंबोथ' बेखौनो सानदों बुंगोन र' आङो नाखौ सिगाङावनो सायहैग्रोनि नोंबो आलुखौ हादो जागोन दे आयै आइया थानो होबाथ' बियो थाखानांगोन आं थानो होनायाव थायाना आइयाथ' थानो होखागोन आइया थानो होबाथ' बियो थाखानांखागोन बे साननैल'खौनो थानो हाया आरो आंबो थांखासिगोनानो आरो आं गैयाबाबो बेलेग आं दंखायोआनो गावनि गार्लफ्रेन्डआनो दंखायो न'आव माखौथ' एसेबां खां जागासिनो थांनो गुवाहाटियाव नों थांनो मोनला नों बे साननैखौ थाखानांसिगोन राहुल आइया बुंबाथ' नों थाखानांगोन हेलौ मा खालामदों सना नै ओंखाम संगासिनो र' आङो ओमफ्राय मा थांनो ओंखारबाय नामा ओंखारथ'वाखै र' दसे थाना ओंखारनोसै निजा गारियाव थांखागोन ना जेबो टेनसन गैया बिदिनो 2टासोआव थांगोन ओमफ्राय ओंखार नोंबो आंखौ लोगो हमनोबा सकआव दिनैनिफ्रायथ' नोंखौ नुखाला लोगो हमगोन आंखौ हमलांनोसै दे दिनैनिफ्रायथ' नुखाला नुगोन देनाय थेवबो गोबावजों नुसिगोन आरो सकआव लोगो हमगोनबा जोंफोरनि सकआव नोङो ओंखारना थाबानो जाबाय आं लायगोन दे जागोन दे ओमफ्राय नोङो एसेबां गोबावजोंसो थांगोन आरो आंखौ लोगो हमनायावनो माबा माबि जानायावनो माथो 3टा 4टा जालायलांगोन टेनसन गैयालै हरनि 8टा 9टायाव सहैबाबो रुम दंखायो आरो आंलाय निजा गारियावसो थांगोन ना नंगौ थेवब्लाबो हराव एसे गिनाय मोनोना एसे थाब थांबा मोजां जेबो गिनाङालै जोंफोर सेंग्रा मानसिलाय मा गिनांगौ नोंसोर सिख्ला मानसिफोरासो एसे गिनांगौ नंगौ नंनायालाय थेवब्लाबो ओंखाम ओंख्रिया संना लाग्रो दे ओमफ्राय नोंनिया थफ्ला थफ्लिया बोनबाय नै बोननोसै दे होमबा दा खैथा जाखो 11टा 2टासोआवसो थांगोन दा 2टा नङाबा 1:30सोआव दे आंनिया ओंखामा जाबायानो र' नै मैगं संगासिनो ओमफ्राय ना एवनोसै ओमफ्रायनो जाखाबाय दे थाब संनानै जा ओमफ्राय देलायनानै थुदो आंखौ लोगो हमनो जागोन दे बांद्राय देलायनो मोजां मोनालै आङो नङा बांद्राय देलायनाङा आंबो सिम्पोलखौनो मोजां मोनो माने दख'ना गान आरो जागोन दे दख'नाखौनो गानगोन दे होमबा लाखिथ' आंहा ओंख्रि संगासिनो दे बा दिनैनिफ्राय आं फ्रि दिनैनिफ्राय दालिम सालिम गैला ब्लक खालामखागोन गुवाहाटियाव मोनहैबानो ब्लक आइनो लागायना होबाबो आइया आंखौ रायबाबो गैला जेबो खाथिर बाथिर गैला डन्ट केयार रावखौबो केयार खालामला खेबसेल' गुवाहाटियाव थांनो हो आंखौ बबेनिबा दालिम बबेनिबा बेदना रावखौबो सिनाय हानाय नंला आं
आंहालाय माथो थफ्ला बोननो दङलै आंनो बोनना लानि र' नङाबा दानो बे दालिमासो फैनानै बोनना होफैगोन मानसिखौनो माबा लुदुर गिगि खर' गिदिर मोजां नुथारा आं इसेबो नुबानो माबा बोरैबासो मोनलायलाङो आं बेबायदि मानसिखौनो आइयाबो फसायोलै आंनि थाखाय आंजों आरो समायोना बेफोर सिख्लाया दै मा बुंबावनो बुरैफोरनि सइस बेफोरबायदिफोरखौसो मोजां मोनो फुट साइसनि आंगि साइसनिफोरखौसो दिनैनिफ्रायसो फ्रि जानो मोनसिगोन दे आङो आयै ओइ दालिम थांसै आङो आया राहुल नों मा थांनो ओंखारमारबाय आं नोंखौ दिनै थांनो मोना होनना बुंदोंमोन ना हा बेगा दोनैफिन आयै नों मानो बुजिया आं थांगोन होननानै बेसेबा गोबाव जाबाय दुर्गा फुजायानो बारबाय लोखि फुजायानो बारबाय नै आरो दिवालि फैलायसिगोनसो दिवालि लागि न'आवनो थाथारनांगोन बारा दिन थानाङाना साननै थाबानो जाबाय साननै आरो बिहामजोआबो साननैनि उनाव थांखासिगोन दिवालि बारबानो थांसिगोन औ राहुल थांनाङा दे थाथारदो साननैखौनो थाथारनो हाया आरो एसेबां दिन थाबायानो नोंसोर मानो बुजिया बेफोरबायदिबा माथो आङो फैसाखौनो खामायनो हानाय नङा बिजनेस खालामनांगौ थाबैनो फैसा खामायनांगौ आं बुंदोंना नों दिनै थांनो मोना होननानै बेगा दिनै थां बिमानि खोथा लाया साला साननैल'खौनो थानो हाया दालिम बिहामजोआबो साननै थाना थांसिगोनानो नों बे साननैखौनो मानो थानो हाया हा माखौ एसेबां आथुर जादों फैसा खामायनाय नोंहा हा बे साननैयावलाय नों ओरैनोबाबो फैसा खामायनो हाखायाना बाथ्रा बुंबा बुजि मोना दिनै थां बेगफोरा न' सिङाव हाबबाय थां दहायनिफ्रायनो थांनाङा होनना बुंगासिनो मानो बुजि मोना हा जेसेबाङानो गिदिर जादों एसेबाङानो बिमानि खोथा लाया जादों र' एसे एनै खोथा लानांगौ बिमानि मोनथिगौ ना बिमाया बादा होदों थांनाङा मोनथिबाय नोंनिबा खालि बिदिनो माबा साला गथ' दहायनिफ्रायनो बुंगासिनोलै आं बिहामजो थांनाङा होननानै नोंखौबो बुंखादोंआनो आङो साननैनि उनावनो थांखासिगोन सानैबो ज' थांफा होननानै गैया मानिया माखौबा एसेबां खां बेखौनोथ' आयै दा राहुला आंखौसो गाज्रि मोनबाय खोना आयै आंनि थाखायसो थानाय जाबायना मोनगोन मायाबा नोंखौ बिहामजो गाज्रि मोना मोनदोंबाबो आंखौ मोनदों आरो माखौबा एसेबां आथुर जेनेबा न'आव साननै थाबाबा करर लस जागोन बेफोरबायदि दिन्थिथारदों मानसियानो औ नंमारगौबो दे आयै ओमफ्राय आयै दायो जुदि सिरि थांखुमायो राहुला हाया माथो बियो सिरि थांखुमानो सिरि थांखुमाबाथाय बेखौ न'आवनो फैनो होखाला आं बिहामजो मा न'आवनो फैनो होला होआथ' मानोथ' बिमानि खोथा लाया मानोथ' बियो सिरि थांखुमानो सिरि थांखुमाबाथाय होआथ' न'आव हाबनोनो होला आं थाथो बे गुवाहाटियावनो थाबाय थाथो बियो बिमानि खोथा मानियाबा रागा जोङोहाय बिहामजो औ बिहामजो रागा जोंबाथाय आंबो मोजां नङा रागा जोङोना मा साननै थानो होनायखौनो थानो हाया बेलाय आरो नों गैयाबाबो बेलेग बाथ्रा नों थानायाबो थानो लुबैया बियो औ नंमारगौबो आइया थिग बाथ्राखौनो बुंमारदों आं गैयाबासो बेलेग आं थानायावबो बियो थानो लुबैयाखै होनबा बेबो साननैल'सो थाबावगोन आङो साननैल'खौनो थानो हाया सप्तासेबाबो बेलेग साला बे दालिमनि थाखायनो आं दिनै थांनो मोनासै मानो थांनो रोङाखै बियो मानो दिवालि लागै थांनो नागिरदों बियो लाजियाबो खोना हाबा जाया मुजाया जोंहानो फैबाय थायो बेयाव आरो फैयो थांनोबो रोङा साला दा बि न'आव थांबाथ' आंखौ आइया लाखिनाय नङामोन ना बे थानायखायसो आंखौबो लाखिबाय नङा मा मोनदों बियो र' साननैखौ थाथानोसै मेगन मिसिबनानै बेनि उनाव थै नोंसोरखौ आङो साला दा लाइमोना आंखौ नेबाय दङ खोना आं दा लाइमोनखौ मा होनना बुंनो देनाय आइया लोमजादों होननानैनो थगायनांसिगोन आरो नङाबाथ' बेसेबा रागा जोंखागोन बियो आंखौ ओंखारनानै नेबाय दङ धै आंबो मानसिया ओंखारथारबायानोमोन बा माबायदिथार आइया बे दालिमनि थाखायनो लुदुर गिगि जोगोनार फिथाइया साला थांनोबो रोङा माबो रोङा मा मोनबाय थादों मालायनि न'आव गावखौनो आंनि हिनजाव सानना लायो नामायोथाय लाजि रोङिया साला र' फन खालामनि हेलौ मा खालामदों सना मा खालामदोंहाय नोंखौनो नेबाय दं आरो लामायाव ओंखारनानै मा ओंखारना फैबायानोमोन नोङो औ नोंलाय नों फैयाखै होनबा दाबो माबालै सना आङो थांनो नागिरदोंमोन दहायनो थांनो नागिरदोंमोन ओमफ्राय आइया गोसाथार लोमजाबायलै
ओमफ्राय दिनै थांनो हानाय नंला खोना दिनै माबा साननैसो थानांगोन साननै नङाबा सानथाम माने आइखौ नायग्रा मानसि गैयाना फंबायाबो आरो रोङा मा औलै सना गाज्रि मोननाङा दे नों आंखौ नेबाय दङमोन न' आयु नों आंखौ बेफोरबायदिसो खालामबाय होमबा दहायनो बुंनो हायामोन आरो दहाय आरो आं समखौनो मोनासैलै सना आं माने हाखु दाखुनो मुलि लायनो थांबायना मबाइलखौबो लांफायासै बिदिनो नोंनो खिन्थानाय जायासै नै दानि बावैसो न'आव सफैदों आं आयु फैमाला होमबा नोङो ओहो दे सना बोरै थांनो दा आइखौ गाननानै बे नोंसायाबो साला नों गुवाहाटियाव थांनो गोनाङावसो लोमजानो मोनबाय आरो औलै सना मा बुंबावनो साला ओरैनो ओंखारहोबाय नोङो आंखौ नोंनो ओंखारनो होदोंमोन आंखौ सरिलै सना दाथ' आं मोनथियाना बेफोरबायदि जागोन होनना मोनथिबा आङो नोंखौ ओंखारनो होआमोन ना दा लोमजाग्रायानो लोमजाबाय मा खालामनांगौ दा लोमजानायाबो गोसाथार लोमजादों मोनथिगौ ना मानो लोमजानांगौ बियो दिनैसो थां डक्टरफोरनाव लां थाबैनो हामथो थाबैनो हामनाय बायसि बिदिनो नोंबो थांगोन होननानै साला इसेबां गोबाव जाबाय थांनोनो थायाखै दुर्गा फुजानि सिगांनो थांगोन होनना बुंदोंमोन दुर्गा फुजायाबो थांबाय लोखि फुजायाबो थांबाय नै दिवालियानो मोनफैबाय औलै दोन थांसै आं न'आव बा नों गाज्रि मोनबाय नामा आंखौ गाज्रि मोननालाय मा जाबावनो नोंसायानो लोमजाना होबायबा गोसो जाबालाय फैनो हागौमोन नों दिनैनो नोंसा आगैयाथ' एसेबांबो उन्दै नङाना नोंसानि फंबाया नों नायबासो जायो आरो नों नायाबा जाया नोंसा फंबायाबोथ' गिदिर जाबायना बेबो नायनो हागौ रोङालै बियो रोंलायनांगौ देनाय मुलि जानो होबानो जाबायना ओइ थेवबो नायनाय नङा बियो बांद्राय खर' गुदुंफोर जाबालाय दैफोर लुनांगोन ना आरो बे दैबो लुनाय नङा दे जागोन दे दोनथ' गाज्रि मोननाङा दे सना दाथ' आइया एसेबां गोसा लोमजादों दिनैबो गाबोनबो हामखानाय नङा आं दा साननैनि उनावसो थांनाय जासिगोन जागोन दोनदो दिनैयाबो माबायसि थांनो गोनाङावसो बेफोरबायदि लोमजानो मोनबाय होमबा ओरैनो ओंखारगारहोबाय आंखौ बेफोरबायदि ओंखारनानै थांनो मोनाबा जोबोद रागा जोङो आङो सानदोंमोन दिनै लोगो हमलायगोन जालायगोन दख'नाबो बायगोन गैया आरो साननै नेबावनांसिगोन माबायसि शनि ग्रह नांनाय दिना बियो रागासो जोंलायलाङोहाय आङो मालाय थांनांगौ गोनांफोराव बेयाव बेमार जायो माखौबासो ओरैनोसो दिन्थिफ्लादों खोना फिसालाखौ गुवाहाटियाव थांजानोनो बादों खोना मोनथिला दे आरो नङाबा दसेनो बेफोरबायदि गोसा लोमजाब्रबो आरो मा खोथा जाखो बेलाय बेफोरबायदि इसेबां गोसा लोमजाब्रब माराथ' बाल थांनानै उन्दुनो थाहैथ'नोसै जेबो खामानिबो गैथ'खाला ओंखाम ओंख्रि संना दोनखादोंमोन आं